गिनिस बुकआव मुं थिसननो थाखाय दिनै रेकर्ड खालामनो नागिरदों बे समाव मा बुंगोन बेनि थाखायनो जा दिनै कमप्लिट बिटिआरनिफ्राय आसामनिफ्राय जेसे मानसि फैगासिनो दं नुदो गारि गुरा लाना फैगासिनो दङ कारन गिनिस रेकर्ड खालामनो थाखायनो जुदि दंफांफोर जुदि गायाब्ला एक टाइमाव जोंनि जायगायाव अखा गैया जागोन अक्सिजेन गैया जागोन मानसिबो थैनानै आशंका थायो बिनि थाखायनो सब रायजोफोरखौ बुंनाय दङ फांसे दंफां दानबोला खमसे खम फांथामसो गायनांगौ बा फांबा गायनांगौ गायब्लासो जोंनि माबाया परिबर्तन थागोन आरो जुदि अखानि थाखायबो रायजो राजानि थाखायबो मानसिनि थाखाय सब अक्सिजेनफोरा आरो सब मोनगोन आरो बेखौ खालामाबाथ' भबिष्य अन्धकार थागोन आरो बिनि थाखाय जों जेसे जोंनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय बुंना थायो जे जेसे दंफां दानबाबो फांसे दानबाबो नों 10तासो गायनांगौ गायब्लासो नोंहा थिग थागोन नहले न'नि मानसि बासिनाय थाखायनो गथ' गथायनि थाखायनो अखा हानाय थाखायनो जुदि बेफोर गायाब्ला भबिष्यते कुनु दिन अखा हानाय नङा मुरुभूमि जालांगोन मुरुभूमि जालांबा मानसिफोर थानो हानाय नङा आरो भबिष्यजों अन्धकार जालांगोन बिनि थाखायनो जोंहा मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा गिनिस रेकर्ड थाखायनो दा 1 लाख दंफां फुलि गायनायनि माबा आयोजन खालामदो इयाव सब मानसिफोर फैदो जायगा जायगा मानसि फैनानै जमा जादो आरो जोंबो जेनेबा एमफोर जिएमफोर सब फैगासिनो दङ आरो सब चिफ सारबो फैगासिनो दङ आरो जों सफैबाय आरो जोंबो गायनो आरम्भ खालामगोन दानो जोंहा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआबो जों प्लान्टेसन लानो आरम्भ खालामदो इयाव थांनानै जों मोजां गायनानै दं आरो गायगासिनो दं आरो जोंबो थांनानै इयाव लोगो होगोन बेराफारसेथिं जों नुबाय दासिमबो माने भुटान हाजोनि जिखिनि सेर सेर दङ बे दंफांफोरखौ सोराङै माने सिखावै दानगासिनो दङ एक्चुअलि बिनि थाखायनो बिराद दुखु जाथावथाव मानोना दंफांखौ दाननानै दा मैदेरफोर थायो थानाय जायगाखौ सेस खालामलांबाय दंफां दानना न' खाना दं खिन्थु भुल बाथ्रा बेखौ बेबायदि खालामनांगोन कारन मैदेरफोरनिबो जायगा लाखिनो नांगोन जिब जुन्थुफोर जायगा लाखिनो नांगोन जेब्लासो बासिगोन संसारा मोजां नांगोन प्रकृतिया मोजां थागोन बिनि थाखायनो जों फरेस्टनि माबाफोर फैनानै जेसे मा खालामो नुदों मानसिफोरा नुदों नुवाखै नुबाबो मानसिफोर दाबो गियान फैया गियान लानो नांगोन कारन जुदि जों बासिनोबा मैदेरफोर बासिनांगोन मैदेरफोर बासिबा प्रकृति मोजां थागोन आरो जुदि बाहेर देशनिफ्राय आमेरिकानिफ्राय जेसे मानसि बेयाव पर्यटकफोर फैयो बेफोरखौ नुबासो मोजां मोनगोन बिनि थाखायनो बिसोरो फैयो आरो बेबायदि खालामाबा अन्धकार जालांगोन बिनि थाखायनो आं रायजोनि राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे हाजोनि जेसे दंफां दङ बेखौ दाननाङा दाननानै जों धंस' खालामनाङा धंस' खालामबा जोङो धंस' जालांगोन आरो जोंना भबिष्यत बा फैनाय गथ'फोरा पुंगु जालांगोन पुंगु जाबा मा जागोन माबोरै जागोन माबोरै सोलिगोन बेनि बाथ्राया